खुलुमबाय लोगोफोर, गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे जेब्लानो आं भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो। दिनैनि भिडिअआ जागोन लोगोफोर, सिमाङाव थैनानै थांनाय सुबुंफोरखौ नुयोब्ला जोंनि जिउआव मा फोरमायनाय जायो बेनि बादै। हिन्दु धोरोमनि शास्त्र बिजाबफोराव सिमांजों सोमोन्दो थानाय ओंथि गोनां बाथ्रा फोरमायनानै होनायफोरखौ जों गोबां नुनो मोननाय जायो, जायखौ हिन्दु धोरोमाव सिमांनि शास्त्र बिजाब होननानैबो मिथिनाय जायो। हिन्दु धोरोमनि शास्त्र बिजाबाव फोरमायनानै होनाय बादिब्ला सिमाङाव नुनाय माखासे जाथायफोरानो जोंनि थांनानै थानाय जिउआव जानाय माखासे जाथायफोरनि ओंथिफोरखौ फोरमायनानै होनायखौ जों गोबां नुनो मोननाय जायो। बिनिनो खायफा सिमांफोराव थैनानै थांनाय सुबुंफोरा बाथ्रा फोरमायनानै होनायफोरखौ जों गोबां नुनो मोननाय जायो। दे लोगोफोर, बिदिब्ला आं फारि फारियै फोरमायनानै होनोसै, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। सिमांनि शास्त्र बिजाबाव फोरमायनानै होनाय बादिब्ला जुदि न'खरनि सोरबा सुबुङा गोब्राब बेमारजों एबा गोब्राब बेमारनि जाहोनाव थैनानै थांनायनि उनाव आरो बे थैनानै थांनाय सुबुङानो जुदि सिमाङाव नोंजों मोजां राफोद देहा लानानै नुजादोंब्ला बिनि ओंथियानो जाबाय थैनानै थांनाय सुबुङा गावनि गोदान जोनोम लानायखौ फोरमायनानै होनाय जायो। बेबायदि रोखोमनि सिमांखौ सिमांनि शास्त्र बिजाबाव आश्वासन सिमां होननानै मिथिनाय जायो एबा बुंनाय जायो लोगोफोर। जुदि न'खरनि सोरबा सुबुङा एक्सिडेन्ट जानायनि जाहोनाव थैनानै थांदोंब्ला आरो बे एक्सिडेन्ट जानानै थैना थांनाय सुबुंखौ सिमाङाव लोमजानाय एबा गोब्राब बेमाराव गोग्लैसोनानै थानाय नुदोंब्ला सिमांनि शास्त्र बिजाबाव फोरमायनाय बादिब्ला बेनि ओंथियानो जाबाय एक्सिडेन्टजों थैनानै थांनाय सुबुङा नोंनि सिगाङाव गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनानै होनो सानदों। बेबायदि रोखोमनि सिमां नुयोब्ला थैनानै थांनाय सुबुंनि बादै साननाया गोनांथि दङ आरो जुदि नोंथाङा एक्सिडेन्टजों थैनानै थांनाय सुबुंनि आद्रा थालांनाय खामानिफोरखौ मावनानै होयोब्ला थैनानै थांनाय सुबुंनि जिउमाया मुक्ति मोनो आरो बेबायदि खालामोब्ला न'खराव गोजोन आरो सान्थि फैयो होननानै शास्त्र बिजाबाव फोरमायनाय दं। सिमांनि शास्त्र बिजाबाव फोरमायनाय बादिब्ला जुदि नोंथाङा सिमाङाव गोथां सुबुंखौनो थैनानै थांनाय सिमां नुदोंब्ला बिनि ओंथियानो जाहैबाय बिथांनि जिउआ गोलाव जागोनखौ फोरमायनानै होनाय जायो। सिमांनि शास्त्र बिजाबाव फोरमायनाय बादिब्ला जुदि थैनानै थांनाय सुबुङा सिमाङाव नोंखौ बोर होलांदोंब्ला बिनि ओंथियानो जाबाय नोंथांनि जिउआव मावनो लानाय गासै खामानिफोरानो जाफुंगोननि लामायाव दङ होननानै फोरमायनाय जायो। आरो लास्टआव दङ लोगोफोर, थैनानै थांनाय सुबुंखौ सिमाङाव माबा मोनसे मुवा बेसाद बिनाय नुयोब्ला साननानै लादो नोंथाङा थैनानै थांनाय सुबुंनि मुङाव नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ दान हरनायनि गोनांथि दं। बेबायदि रोखोमनि सिमां नुयोब्ला नोंथाङा सोरबा सासे ब्राह्मण एबा सोरबा सासे पण्डितखौ लानानै बिथांनि नामाव दान हरनाया गोनांथि। बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ, आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। बेनोसै दिनैनि भिडिअआ।